情呀，个都是老。बिगिबोनो गासै नायगिरि बिथांमोनखौ कनसेप्ट बर'आवनो हरनाय थाबाय लोगोफोर बेयावनि लावदुम अफिसियेल चेनेलाव लोगोफोर नोंथांमोना एक्जेक्टलि बे भिडिअखौ माने फेसबुकआवबो बिराद नुबाय दं जानो हागौ लोगोसे अब्लाबो माने आङो मिथिसार गयारिनिफ्राय आङो बे भिडिअ क्लिपखौ ससे लानानै माने सुंद' बिबुंथिखौ माने एसे माने नोंथांमोनसे शेयार खालामना होनो होननानै भिडिअखौ लाना फैदों नोंथांमोना जोबजासे नायबानो जाबाय लोगोफोर बे आबैनि दुखु नङा होमबा लोगोफोर बे आबैनि दुखु एबा माने एन्टारटेनमेन्टबो नङा जिखुनु माने गावनि गोसो गोरबोजों माने जोंहा थांनाय जों गैयिनि समनिनो 1986 नङा होमबा लोगोफोर 1986 आव रिलिज जानाय आलायअरन गुबुन हारिजोंबो फोथायजानाय बा आसामिस निउसफोरावबो होजानाय गोदो जोङो माने बिमानि उदैयाव गैयि समाव माने जोंहा आइमोनाबो नोंथांनि बाबामोनाबो सेंग्रा सिख्लाफोर जानो हागौमोन बै समाव माने 1986 बै माने आलायअरन माने फिल्म रिलिज जानायाव नङा होमबा लोगोफोर बिनि सुंद' बिबुंथिखौ माने आबैया खननानै दुखु होनानै गाबनायखौ नुनो मोनो नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलागोदो बिदिसो फंसे बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलागोदो लोगोफोर नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायनानै बिराद दुखु मोनदों जानो हागौ लोगोसे मिनिनोबो ओंखारदों जानो हागौ नङा होमबा लोगोफोर बे बाथ्राया माने जाय बायदिया माने 1986 आव जिबायदि माने जोंनि बे मुंदांखा फार्स्ट गिबि जोंनि बर' सावथुन जिखुनु माने आलायअरन बर'नि ट्रेडिशनेल गाननाय जोमनाय दानाय लुनाय लोगोसे एम्फौ लाथा फिसिनानै फिथोब फाननाय बा इन्दि सि दानाय नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदि माने जोंनि माने 1986 आव माने जोंनि आलायअरन मोनसे फिल्म रिलिज जादोंमोन नङा होमबा लोगोफोर बै समाव माने अब्लाना जों गैयामोन बै समाव माने जोंनि आफामोना बा जोंनि आइमोना माने एसे जोंफोरबायदि जानो हागौमोन एबा माने एसे सेंग्रा थिफुलाफोरबो जानो हागौमोन बै आबैमोनजों समान दा माने बैसोबो जाहैनो हागौ आरो जेनेबा बै समनि अरदै माने आं बेखौनो बुंगोन गोदोनि दिनाव जिखुनु माने जोंहा जिखुनु मुंदांखा जिखुनु आलायअरन सिनेमाया बर' सावथुना माने जिबायदि माने फेमास जादोंमोन लोगोसेयै दिनैसिमबो माने बिनि गान बिनि खननाय दानाय लुनाय जिखुनु मा बुंबावगोन जिखुनु माने आलायअरनाव एम्फौ लाथा फिसिनाय फिथोब फाननाय इन्दि सि दानाय गोदोनि दिनाव बिराद फेमासमोन आरो लोगोसे दाबो बिराद बांसिनसो बांसिन माने इन्दि सिफोरखौ माने बायनो हाया बिराद दामि आरो माने बर'नि माने जिखुनु माने ट्रेडिशनेल जिखुनु माने मुंदांखा जियानो जाबाय इन्दि जि नङा होमबा लोगोफोर बिनि गेजेरावनो जोंहा दिनैसिम जोंहा बर'फोरा माने एम्फौ लाथा फिसिनाय ओरैनो जिखुनु आलायअरननि जिखुनु सावथुनानो बोरै माने दानि मोगथाङावबो ओरैयानो खारदों लोगोफोर माने गोदोनि दिनाव माने रियेलि माने भिडिअफोरखौ बा रियेलि काहिनिफोरखौ बानायोमोन जाहैदों लोगोसे जोंहा माने जोंदाव दैमारि ना मा बुङोमोन जोंनि गोदोनि डाइरेक्टर जिखुनु केमेरामेना नङा होमबा लोगोफोर बे समाव माने जोंहा केमेरामेन जिखुनु डाइरेक्टर माने जोंना माने जोंदावमोन होनना बुंदों आरो लोगोफोरना गासैबो मिथिखायो बर'नि जोंदाव बा केमेरानि डाइरेक्टरखौ नङा होमबा लोगोफोर बे समाव माने रियेलि काहिनिखौ बानायोमोन जाहैदों बै समाव माने जिखुनु आबैया माने जिबायदि गोसो गोथारै माने गावनि खुगा मेथाइजों माने निसा नाङालासिनो बा गावसोरनि जिखुनु महिलाफोरनि जिखुनु माबाफोर जानो हागौमोन खोमा जथुम्माफोर जानो हागौ खोमा बा सोरनिबा एसे माने जानाय लोंनाय पार्टिफोर जानो हागौ बे समाव माने आबैया गावनि गोसो गोरबोजों माने आलायअरननि मेथाइखौ खननानै माने दुखु नांहाबनानै गाबनायखौ नुनो मोनदों नङा होमबा लोगोफोर गासैनि बिखायावबो दिनैसिम माने आलायअरननि संखौ खोनायोब्लाबो एसेबाबो माने मोदै गखागोन दै ओरैबायदि माने डेन्जार माने ओरैबायदि दुखु नांखागोन आरो गोदोनि दिनाव माने दाहोना रुवाथि थायोमोन नङा होमबा लोगोफोर दाहोना रुवाथि थायोमोन हा हु बायनायनि सोरबा बिमा बिफा गैजायै जिखुनु माने आलाय सिलाय सोरबा एसे गोरोंफोरा माने सोरनिबा न'खरखौ नाख्रेबनाय बा सोरबा एसे गोरोंफोरा सोरनिबा हाखौ सेना लानाय गोदाव सोराव जानाय थफ्ला थफ्लि बानथिंनाय आलाय सिलाय जानाय हादानाव थाहैनाय बेफोरबायदि मोनसे काहिनिखौ बाना होनानै माने बै माने मेथाइया माने सरजाबहैनाय जेरखम सोरनिबा बिखायाव जाहैयो बे समाव माने गावनि बिखाया समखिखांनानै एसेबाबो माने मोदै गखागोन आरो बे माने रियेलि काहिनि नंखायो माने दै
बे मेथाइया माने रेलिका होनोबा जिखुनु माने आलायारन जोंनि माने गिबि सावथुन 1986 आव माने फिल्म रिलिज जानाया सबबो माने नै दिनैसिमबो माने उन्दै उन्दै गथ'फोर जोनोम जानायनि बिखायावबो माने एसेबाबो समसिगोन आरो आलायारननि मेथाइखौ खोनायोब्ला बा जायबायदि आलायारननि सावथुनखौ नुदों बेफोर काहिनिखौ बिथांमोना दिनैसिमबो मिथिजानो हागौ लोगोसे आङो आलायारन नै दाखालिबावै माने गोदान रिलिज खालामफिननायखौ आं माने आङो समखौनो मोनदियासो नायनो होननानै जोङो माने खारथिं बारथिं खालामबाय थायो नङा होमबा लोगोफोरजों खामानि गुबुनसो मावबाय थायो नालाय जों माने भिडिअखौ नुफिननाय जायाखै आरो जिथिया जों आफामोनजों जोंहानि आइमोनजों जों गोदो माने ससे नुनाय बा एसे मोले नुनाय गोसोखौ जोङो दाबो दङ लोगोसे माने मेथाइखौ खोनायोब्ला बिराद गाबनो ओंखारो आरो बेफोरबायदिनो माने जायबायदिनो मानसिया गोसोआ गोथार जायबायदि मानसिनि फोथायनाया सैथो जायबायदि मानसिया माने फंसे बाथ्रायावनो मोदै गनाय बा जायबायदि मानसिया माने फंसेयावनो माने गाबनो ओंखारनाय बैबायदि मेथाइफोरखौ माने दिनैसिम दिनाव माने खोनासंनो हाया लोगोसेयै बिराद गमामायैनो माने बिराद सैथो दिनैसिम माने जोंनि आलायारन सावथुनखौ जेनेबा 1986 आव रिलिज जानाय जिखुनु माने दिनैसिमबो थानाय जोंनि आबै आबौ जिखुनु आदैमोना दिनैसिम माने बिखायाव दाबो माने बैफोर मेथाइ खोनायोब्ला माने अरा जोंखाङो एबा माने बिराद दुखु मोननाय फैयो गमामायै नंगौ लोगोसे बिराद मुंदांखा सावथुन लोगोसे आङो बेखौनो बुंगोन बै आबैयावबो माने बिराद दुखु दं आरो बिखायाव माने मेथाइखौ खननो हायाखैल' ससे खननानैबो माने गावनि माने गाबदों आरो माने मेथाइखौ खननो हाखायाखै माने सुर बोयै माने सौथि माने हां लानानैबो खननानैबो माने गाबनायखौ नुनो मोन्दों आरो बिराद गोजोननाय थाबाय लोगोसेयै दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला लोगोफोर आं बेखौनो बुंदोंखि माने 1986 आव माने जोंनि जिखुनु मुंदांखा बर' सावथुन रिलिज जानाया माने बिराद मोजां जादों लोगोसेयै आसामिस निउसफोरावबो होजादों लोगो गुगोलफ्राव सार्च खालामबाबो माने गोदो फैखायोमोन आरो लोगोसे आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामला लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोनखौ गासैखौबो गोसो गोरबोखौ खुलुमनाय थाबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबनोसै लोगोफोर आरो सोरबा गोदान फैदोंबा चेनेलखौ लाइक खालामना हो लोगोफोर नोंथांमोना चेनेलखौ नायनानै थाङा लाइकबो खालाया लोगोसे सोरबा गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेबां लोगोफोर बर' हारि जिउल'